खुलुमबाय रायजोफोर दिनैथ' सानडे जाहैबाय ओमफ्राय सानडे स्पेशल पर्क थालि आङो नोंथांमोननि सेराव आरोबाव लाना फैबावलायबाय आरोना जायफोरा आंनि चेनेलाव गोदान बिसोर मिन्थियाबो जानो हागौ जे आङो एभ्रि सानडे पर्क थालि लानानै फैयो माने गोदान आलदा आलदा रेसिपिजों आरोना माने अमा संनाय जानाय बेखौ आङो शेयार खालामो आरोना रायजोफोर दा नोंथांमोना दिनैबो आंनि पर्क थालिखौ नायलांबानो जाबाय आङो मा संगोन थारमाने आंहा दिनै जा माबानानै दङ माने गगा मोननानै दङ आरोना ओमफ्रायहाय जा गोसा जानो लुबैदों आङो बेखायनो माबा मोनसे गोसा संनोसै होननानै सानदों आरोना आङो माने गोसा एकदमबारे मा होनना बुंनांगौ पुरा स्पाइसि नायनोसै माबायदि जानो हायो ना हाया आङो माबायदि संगोन नोंथांमोना नायलांबाय थादो होमबा रायजोफोर थौदो होमबा भिडिअखौ जागायजेननोसै नि जिनिसफोरखौ आङो रेडि खालामनानै लाजोबखाबाय नै रायजोफोर बेयावहाय नै अमा बेदर ओमफ्राय केपसिकामजों सामब्रामजों ओमफ्राय नै बेयावहाय टमेट' ओमफ्राय मस्ला मस्लि दं हालदै संख्रि नैबे किं चिल्ली बियो नैबे किं चिल्लीया बेखौहाय गोरान आरोना गोथां लाबोनो सानदोंमोन आं खिन्थु गोथां गैयामोन आरो ओमफ्रायहाय नै गलमरिस बैसोरखौहाय दा बे गलमरिसजों लंजोंखौहाय दा देनानै लागोन आरोना दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय रायजोफोर मारै मारै बानायगोन आङो ओमफ्रायहाय बे सया सस दं नै ओमफ्राय रेड चिल्ली सस दङ ओमफ्राय होमबा नै बेनोसै नै आङो थाव होनानैहाय लाखाबाय थाव गुदुं खालामबाय आङो सामब्राम होनोसै सामब्राम बानलु बेखौ होनानै लाजोबखानोसै आरो दसे एवनोसै बिसोरखौ थारमाने एसे थाव होदो आङो थारमाने आं बिराद गोसा जानो लुबैनानै दङ माने गगा मोनदों नालाय ओरैनो माने गोसा बे किं चिल्लीजों जानो लुबैनानै दं आरोना आङो गोसा जानोसै होननानैहाय दिनै र' बानायथारसै एसे ग्रेभि जानायनि टमेट' होनोसै दा आलौनानैसो जानो हायो माबा मानसिया बेखौ दसे एवनानै लानोसै आङो ग्राइन्डाराव होनोसै बेखौ दोनथ'नोसै आङो अमाखौ बानायनोसै अमायावथ' आंना बांसिनानो थाव थाखाया जाहैबाय बेजोंनो अमा मेजेमखौनो गहोगोरसैलाय आङो साराया दुंखानाय दाना थाव ओंखारबाय बेयो एसे माबाया बेदरा मोनबाय गुरै होबाय ओमफ्राय बेखौ होनोसै आङो सामब्राम दरनै ओमफ्राय केपसिकाम दरनै बेयाव एसे गुरै जानाय बायदि ओमफ्रायहाय बे केपसिकामा दसे बेखौ होनानै दोनसै एसे दै होबावनोसै ग्रेभि थानायनि नङाबा दा ग्रेभिया जानाय नङाना एसे ग्रेभि थानायनि एसे दै होबावनोसै दसे खोबनानै दोनसै नै बेखौहाय बे रुइनायनि केपसिकाम रुइनायनि
रायजोफोर बिराद मिनिथावबो जाबाय दुखुनांथावबो जाबाय थारमाने टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय माने माबा मा होनो साउन्डआनो जायासै आरोना मुकबां खालामनाया आरो माबायावसो नुबाय थायोमोन आङो बेबायदि जेनेबा मालाबा केमेरा मुकबां खालामहैनो बेसेबांबा बुरजा बुरजा जानोसै आरोना ओमफ्राय जेनेबा केमेराखौनो अन खालामाखै बेबायदिसो ओमफ्राय साउन्डआनो फैयाखै मालाबा नै आंना दिनै जामारबायसो आरोना बेबायदि साउन्डआनो फैमारासै दा जाबाय बिदिनो उपाय गैया नोंथांमोना थेवबो नायबायबा आङो नोंसिनिसिम गोजोननाय बावहरबाय ओमफ्राय हेफाजाब होलांबाय थादो बेबायदिनो रायजोफोर आरो जाहाथे आंनि चेनेलाबो जौगालांबाय थायो होमबा एसेनोसै थेंक इउ फर वाचिं बाय बाय